हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल बड' स्मार्ट टेक्नोलॉजी। लोगोफोर, दिनैनि भिडियोआव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे चैनल आर्ट बा यूट्यूब कभार फट' बेखौ माब्रैहाय बानायगोन आरो बानायनानै जोङो माब्रैहाय एड खालामगोन। बे कभार फट'खौ होयोब्ला नोंथांनि भिडियोआ जोबोद प्रोफेशनेल जायो। बांसिनानो बे कभार फट'खौ लागाया एबा एड खालामनानै लाया, बाट बेखौ जोङो लानांगौ। एज ए इउटिउबार, नोंथाङा जुदि इउटिउबार बा नोंथांनि लग' आरो नोंथांनि जिथु चैनल आर्ट कभार फट' बेफोर थाखाजोबोब्ला, नोंथांनि चेनेलनि नामजों जुदि मोजाङै गोरोबलायोब्ला, अब्ला नोंथांनि चेनेला जोबोद प्रोफेशनेल नुयो, नोंथांनि माबाखौ यूट्यूब चेनेलखौ। बेनिखायनो आं दिनैनि सिम्पल ट्रिकआव आङो माब्रैहाय बानायो एबा बानायनानै माब्रै एड खालामो आं बेखौ बे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोननो आङो खिन्थालांगोन स्टेप बाय स्टेप। आरो नोंथांमोना जुदि थाम्बनेलखौ माब्रै बानायो, यूट्यूब चेनेलखौ क्रिएट खालामनानै माब्रै अप्टिमाइजेशन खालामनांगौ, बेफोरनि सोमोन्दै आं भिडियो बानायखादों सिगाङावनो, नोंथाङा भिजिट खालामनानै नायनो हागोन। आरो बिदिनो गोदान गोदान भिडियो फैबाय थागोन। बिनि थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेलनि अल नटिफिकेशनखौबो अन खालामनो दाबाव, जाहाथे आं मोनफ्रोमबो भिडियो हगारग्राफ्रामबो नोंथाङा नुनो मोनो। अब्ला थौदो मबाइल स्क्रिनाव आं खिन्थालांसै स्टेप बाय स्टेप चेनेल आर्टखौ बोरै बानायो आरो बोरै एड खालामो। स्क्रिनाव फैबाय, दानिया नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो चेनेल आर्टखौ बानायनो थाखाय, कभार फट' बानायनो थाखाय आं लग'फिट प्लास एप्लिकेशन इउज खालामगोन। बे एप्लिकेशना थाम्बनेल बानायनायावबो खामानि होयो। आं मैयासो मोनसे भिडियो बानायदोंमोन। बे एप्लिकेशनजोंनो थाम्बनेलबो बानाय जायो आरो गोबां नोंथाङा बायदि बायदि रोखोमनि लग' बानाय जायो आरोखि। अब्ला आं बे लग'फिट प्लासखौ आं बेहाय अपेन खालामगोन। अके, बेयाव अपेन खालामनाय लोगो लोगोनो क्रिएट निउआव क्लिक खालामगोन। बिनिफ्राय नोंथांमोना नुगोन जे लग'नि गाहायाव यूट्यूब कभार दङ। बे कभाराव नोंथाङा खनसे क्लिक खालामना होनांगोन। बिनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथाङा नुगोन जे बेयाव गोबां बेफोरबायदि रोखोमनि इन्टारफेस फैबाय। अब्ला बिनिफ्राय आङो मोनसे जेखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनोसै। हमनानै ला आङो नैबेखौ आं सेलेक्ट खालामबाय। अके, आं बेखौ बेयाव अपेन खालामबाय, बेयाव क्लिक थुनानै। ओमफ्राय बेहाय नोंथाङा गिदिर फिसा साइज मिलायनांगौ गैया। नोंथाङा लिरनायनि केपासिटिया, माने बे आखर हेन्डराइटिं नुदोंना, पेन्डिंस प्लान्स, बेखौ जोङो रिमुभ खालामगोन। नाथाय रिमुभ खालामनायनि सिगां जों बेयाव नोंथांनि कीवर्डखौ बाहायग्रोनांगोन। सिगां नोंथाङा मा चेनेल आर्टनि नोंथाङा मा लिरनो सानदों, मा दोननो सानदों। अब्ला बेखौ रिमुभ खालामनायनि सिगां, आरो गोसोआवल' लोगोफोर, बे नाम्बार थानायावसो, बे नाम्बार थानायसिमावल' नोंथाङाबो लिरजागोन एबा जिखुनु पिक्सार दोनजागोन आरोखि। बिनि बाहेरा दोनोब्लाथाय लग'आ जोंना मा होनो, खावसे ससे नुनाय नङा, अबेखौबा गिदिरद्राय जागोन, बेफोरबायदि माने प्रपारलि सेट जानाय नङा। माने बियो डाइरेक्ट डेस्कटप साइडआव, माने बियो एकदमबारे पारफेक्टखा माने। बिनिखायनो जोङो बेयाव जायखिजाया मोनसे जोङो टाइटेल मोनसे लिरनोसै। हमनानै ला आङो बेयाव लिरगोन जे बड' स्मार्ट टेक्न'ल'जि। हमनानै ला आं बेयाव बिदि होबाय, ओमफ्राय आं बेखौ फिसा खालामबाय। ओमफ्राय बिनि एक्जेक्टलि प्रपारलि आं बेयाव बहायगोन। बेखौ आं रिमुभ खालामनोसै। ओमफ्राय बेयाव आङो एक्जेक्टलि बेफोरबायदि होनोसै। ओमफ्राय दानिया आङो बिनि कालारखौ आं चेन्ज खालामगोन। बेयाव आं बेखौ होबाय। बेनिफ्राय आं बेयाव फट'बो एड खालामगोन। बेयाव थुनानै थाम्बनेलखौ मैया जेरै बानायदोंमोन, मैयानि भिडिअ आं जेरै खिन्थादोंमोन, बिदिनो एखे प्रसेसा। आं बेयाव मोनसे फिक्स होनोसै। अके, आं बे फट'खौ बेयाव होबाय। बिनिफ्राय आं गेलारिनिफ्राय सेलेक्ट खालामनानै आं बेयाव होबाय। बेयाव होनानै आङो बेयाव बिदि दोनगोन, बिदि खालामगोन। आरो आं बेकग्राउन्डनि बे कभार बेकग्राउन्डखौबो आङो बेयाव चेन्ज खालामगोन। अके, आं बे बेकग्राउन्डखौ बेयाव चेन्ज खालामगोन। आं बेयाव ब्लेक कालार होगोन, बेफोरबायदि। आं बेयाव ब्लेकखौ सेलेक्ट खालामनानै होबाय। बेनिफ्राय आङो नैबे टाइटेलखौ आङो नैबेखौ होगोन। अके, नोंथाङा बेखौ गोसोबायदि मिलायनानै लानो हागोन आरोखि। बेफोरबायदि आं होबाय। बेनिफ्राय बेयाव लिरबावनांगोन, आङो मा लिरनांगोन, बड' बेयाव लिरनोसै बड' टिप्स एन्ड ट्रिक। अके, आं बेखौ लिरबाय। ओमफ्राय बेखौ आं फिसा खालामनोसै। बेफोरबायदि लिरबाय आङो। ओमफ्राय आङो बे फट'खौ आङो आउटलाइन होगोन मोनसे। अके,
बेखौ बेफोरबायदि लिरनानै नोंथाङा गोसोबायदि बेफोरबायदि एडजास्ट खालामनानै लानो हागोन आरोखि। चेनेल आर्टआ बेखिनियानो। बेयाव सिम्पलैनो आङो नोंथांनो खिन्थाबाय। बिनिफ्राय 3 लाइनाव क्लिक खालामनानै बेखौ सेभ खालामगोन। ओमफ्राय डाउनलड जेपिजिआव क्लिक खालामनानै बेयाव डाउनलड खालामनानै होगोन। अके, बेफोरबायदि बेयाव सेभ जाबाय। नोंथाङा साननो हागौ बै गुवार फटकआ फैफागोन नामा होननानै। बे गुवार फटकआ फैया लोगोफोर, बे बिदिनो थागोन। जास्ट बे ब्लेक कालारनियाल' फैगोन आरो। बेयाव थाम्बनेलनि साइज दंखायो। अके, आं बेखौ एबारा क्रोम ब्राउजाराव थांनानै आं बेखौ एड खालामनोसै। आं बेयाव क्रोम ब्राउजार अपेन खालामबाय। बेनिफ्राय आं इउटिउबाव सेलेक्ट खालामनानै गावनि इमेल आइडिजों लगइन जाबाय। बेनिफ्राय 3 डटआव थुनानै नोंथाङा डेस्कटप साइडआव फैनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि लग'आव क्लिक खालामनानै फार्स्ट इउआर चेनेलाव नोंथाङा फार्स्ट अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन इउआर चेनेल। अके, इउआर चेनेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नै बेयाव आंना चेनेल आर्ट सिगाङावनो दंखायो, अब्लाबो आं नोंथांनो बानायनानै खिन्थाबाय। आरो बेयाव मोनसे खोथा गोसोआव ला, आंनि चेनेल आर्टनि गाहायाव ससियेल मिडियानि लिंक दं, साबस्क्राइब बटन दं, फेसबुकनि दं, इन्सटाग्रामनि दं। एबाउट सेक्सनावबो नोंथाङा नुगोन बेखौ आंना एबाउट सेक्सनावबो दङ साबस्क्राइब, इन्सटाग्राम, फेसबुकनि आइडि दङ, इमेल आइडि दङ। बेफोरखौ बोरै होयो बिनि सोमोन्दैबो आङो नेक्स्ट भिडिअआव लाबोगासिनो लोगोफोर। दानिया आं नोंथांनो खिन्थागोन जे बे चेनेल आर्टखौ आं जे बानायदोंमोन, बे बानायनाय चेनेल आर्टखौ बोरै एड खालामगोन। अब्ला बेबायदि इन्टारप्राइज फैबाय। होमबा कास्टमाइज चेनेलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेहाय। अके, बेयाव बेफोरबायदि फैबाय। नोंथां बे गोजौआव लाइआउट दङ, ब्रेन्डिं दं, बेसिक इनफो दं। अब्ला नोंथाङा ब्रेन्डिंआव क्लिक खालामदो। ब्रेन्डिंआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारप्रेस फैबाय। फार्स्टआवनो दङ लग'। लग'आ नोंथाङा जुदि लग' बानायदोंब्ला नोंथाङा बेयाव चेन्ज खालामनानै नोंथाङा गोदान खालामनो हागोन, अथ'बा बेयाव रिमुभबो खालामनो हागोन। ओमफ्राय दानिया चेनेल आर्टआ नैबे सेकेन्ड अपसनाव बेनार इमेज, बेनारबो होनना बुङो। अब्ला बेखौ जोङो चेन्ज खालामगोन बा एड खालामगोन, होमबा नैबे चेन्जआव क्लिक खालामनांगोन, बा बेखौ जों रिमुभबो खालामनो हायो आरोखि। ओमफ्राय बेयाव जेरै चेन्जआव क्लिक खालामबाय। आं दानिखौ होगोन जेनेबा हमनानै ला। ओमफ्राय दानिखौ होयोबा नैबे दानि सेलेक्ट खालामनाय चेनेल आर्टखौ बानायनाय चेनेल आर्टखौ जुदि होनो गोसोबा बेफोरबायदि होनांगोन। ओमफ्राय नैबे डानआव क्लिक खालामनांगोन आरो। बेयाव नोंथाङा गिदिर फिसा खालामनो हायो, बेयाव गोसोबायदि बेयो जाखाबाय आरो। भेलुएबल अन डेस्कटप, माने बियो जोबोद मोजां जादों बे चेनेल आर्टआ। बेयाव गोसोमखिनिया बबेसिम दङ बेखिनियाल' श' जागोन, बै बाहेरनि फटकफ्रा श' जाया आरो, माने बियो पारफेक्ट आरो। दा नोंथाङा बेयाव डानआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि चेनेल आर्टआ माने बेयाव प्रपारलि सेट जासिगोन आरो। अब्ला नोंथाङा मिन्थिबाय जे चेनेल आर्टखौ बोरै बानायो आरो बोरै एड खालामो। बिनिफ्राय गाहायाव दङ भिडिअ वाटारमार्कनो। नोंथाङा बेयाव भिडिअ वाटारमार्कआव नोंथाङा जिखुनु मोनसे इउटिउबनि लग' बा साबस्क्राइब बटन नोंथाङा एड खालामनानै दोनजायो। जाय नोंथांनि भिडिअखौ नायगोन फुल स्क्रिनाव, अब्ला बे साबस्क्राइब बटन एबा बे लग'आ थाबायानो थागोन आरो भिडिअ जोबजासिम बे नुजाबायानो थागोन आरो मोलेलेनो एकदम गाहायाव। बिनि सोमोन्दैबो आं बेखौ बोरै खालामो, बोरै आपल'ड बेयाव एड खालामनांगौ बिनि सोमोन्दैबो आं भिडिअ लाबोगोन। फारसेनिफ्राय खिन्थाजोबनो हाया, भिडिअआ गोलाव जायो। ओंखायनो आङो दा बेखिनिखौनो आं नोंथांनो खिन्थानानै दोनथ'नाय जासिगोन। अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम, आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आरो आं बिदिनो मोनसे भिडिअ लाबोगासिनो नोंथांमोननो। आरो नोंथाङा माबाफोर मिन्थिनो लुबैबावदोंबा नोंसोरनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन, आं मानि सोमोन्दै भिडिअ लाबोनो। अके लोगोफोर, अब्ला एसेयावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव।